खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गवालपारायाव साख्रिनि बाजार खुलिनाय प्रफेसार मजबुल हकआ हमजाबाय। 1971 मायथाइनि सिगाङाव फैनाय गासैखौबो आसामनि थागिबि फोसावनो AIUDFनि दाबि। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि धरेन बर'नो गथायबाय नेशनेल एवार्ड। खौसेथि बर' सुबुं आफादनि 11थि बोसोरसालिया जथुमा खुंनो बानजाय आफाद दाबाय। बर' रेबग्रा जथुमा 2025 इं मायथाइनि गुबुन गुबुन थुनलाइयारि बान्थाफोरनि थाखाय बिजाब हांख्रायदों। गसाइगावनि सिलपुराव जोलुर फाइनाल बादायलायनायाव जियन जर्ना क्लाबा देरहासारो। एबसुआ मुगानि दावहारु बिमुंखौ दिनै फोसावबाय। हस्पिटालनि सिङावनो सासे डक्टरखौ गावथारदों। लांखारग्रा सानै सुबुंखौ पुलिसआ ग्रेप्टार खालामदों। दिल्लीयाव 2000 कौटि बेसेननि ककेन जब्द खालामदों। सानै ड्राग्स फालांगिरिफोरा पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'नायाव बिसोरनि सासेखौ हमनो मोनदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गवालपारायाव आयेन बेरेखायै आरो सोदै साख्रिनि बाजार खुलिनाय आरो रांनि गोहोआव साख्रि होग्रा गवालपारा कलेजनि प्रफेसार मजबुल हकआ हमजाबाय। बुधबारखालि गवालपारा पुलिसआ एरेस्ट खालामदों प्रफेसार मजबुल हकखौ। मंगलबारनिफ्रायनो खारखोमानानै दंमोन थगायग्रा प्रफेसार मजबुल हकआ। मख'नो गोनांदि मजबुल हकआ साख्रि होनायनि मुङाव माखासे सुबुंनिफ्राय लाख रां लादोंमोन आरो रां लानायनि मोनसे भिडिअ फुटेजबो ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन। रायजोनि गुबुन गुबुन खौरां बिजोङावबो गोख्रैयै फोसावजादोंमोन बे भिडिअ फुटेजआ। रिपर्ट बायदिब्ला प्रफेसार मजबुल हकआ बुधबारखालि सानाव गवालपारा सदर पुलिस थानायाव थांनानै गावखौनो गथायहैदोंमोन आरो गवालपारा पुलिसआ गावखौनो गथायफैनाय मजबुल हकखौ गोलाव सम जेरा खालामनायनि उनाव हरनि समाव एरेस्ट खालामनाय जायो। आसाम गोरोबथानि 6 नं दफा मावफुंनो थाखाय दानानै होजानाय बारग' बिजिरगिरि बिप्लब कुमार शर्मा दैदेननाय आय'गखौ थारलायै नेवसिगारदों AIUDF राजखान्थि हान्जाया। बिप्लब शर्मा आय'गआ असमिया हारिखौ रैखाथि होनो थाखाय फोसावनाय समसिमा 1951 मायथाइनि 1 जानुवारिखौ गनायनानै लाया AIUDFआ। बेनि सोलाय 1971 मायथाइनि सिगां सानजा पाकिस्तान एबा आथिखाल बांलादेशनिफ्राय हाबफैनाय साफ्रोमबो सुबुंखौनो आसामनि थागिबि सुबुंनि गनायथि होनांगौ होननानै दाबि खालामदों AIUDFनि दैदेनगिरि आरो दलगावनि MLA मजिबुर रहमाना। मख'नो गोनांदि आसाम गोरोबथानि 6 नं दफा मावफुंनो थाखाय मिरु नखर मन्त्रालया बारग' बिजिरगिरि बिप्लब कुमार शर्मानि दैदेननायाव थांनाय 2019 मायथाइयावनो सा 14 सोद्रोमानि मोनसे कमिटि दानानै होदोंमोन। बै कमिटिया 2020 मायथाइयावनो गावनि रिपर्टखौ गथायदोंमोन। नाथाय नखर मन्त्रालयनि सेक्रेटारिया बे रिपर्टआव सागान होआखैमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला बिप्लब शर्मा आय'गआ गावनि रिपर्टआव 1951 मायथाइनि 1 जानुवारि एबा बेनि सिगांनिफ्रायनो आसामाव रायजो जानाय सुबुंफोरखौ असमिया महरै गनायथि होनो सुबुरुन होदों आरो बै सुबुंफोरखौ लानानैनो लकसभा आरो बिधान सभायाव रिजार्भेसन आरो गुबुन गुबुन संबिजिदारि रैखाथिफोरखौ होनो थाखायबो सुबुरुन होदों। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो साहित्य अकादेमिनि बर' एडभाइजारि बर्डनि कनभेनर धरेन बर'नो बर' हारिनि थुनलाइ आरो हारिमुवारि बिथिङाव बाउसोमनायनि थाखाय हादरारि बान्था एबा नेशनेल एवार्ड होनानै मान बाउदों। बुधबारखालि बेलासियाव गोदान दिल्लीनि प्रगति मैदानाव खुंनाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों धरेन बर'नो नेशनेल एवार्ड बान्थाखौ गथायनाय जायो होननानै खौरां मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बुधबारखालि बेलासियाव जर'खा थुनलाइगिरि धरेन बर'जों लोगोसे हादरनि सा 16 गेदेमा सुबुंफोरनो मध्य प्रदेशनि गिबि मन्त्रि महन जादव आरो मिरुनि मन्त्रि किरण रिजिजुनि नुजाथिनायाव नेशनेल एवार्ड गथायनाय जायो। नेशनेल एवार्ड महरै बिथांमोननो गंसे थ्रबल आरो ट्रफी होनाय जायो।
1955 मायथाइनि 1 नभेम्बराव जोनोम मोननाय थरेन बर'आ 1978 मायथाइयाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय MA उथ्रिसारनानै गुवाहाटी रिजार्भ बेंकिंआव साख्रि मावनानै आजिरा लादों। बिथाङा 1984 मायथाइनिफ्राय 1990 मायथाइनि मिरु बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमामोन। बेनि उनाव बर' थुनलाइ आफादनि बुंथिगिरि, दा बड'नि सुजुगिरि, जइन्ट सेक्रेटारि, ट्रेजारार, लेङाइ आफादगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिबान रुजुनदोंमोन। बेनि अनगायैबो 2005 मायथाइयाव अल इन्डिया रिजार्भ बेंक एमप्लयिनि इउनियन गुवाहाटी ब्रान्चनि नेहाथारि, 2013 आव फिल्म एडभाइजारि बर्डनि सोद्रोमा, 2015 मायथाइयाव नागिरि कमिटिनि सोद्रोमा, 2023 मायथाइनिफ्राय गोदान दिल्लीनि साहित्य अकादेमीनि बर' एडभाइजारि बर्डनि घनबेरन महरै बिबान रुजुनगासिनो। मख'नो गोनांदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर'आ दासिम गां 14निख्रुइबो बांसिन फावथाइ, सुंद' सल', सल'मा, खन्थाइ बिजाबफोरखौ सुजुना दिहुनबाय। बिथाङा गुबुन गुबुन फसंथानफोरनिफ्राय माखासे बान्थाफोरबो मोननो हादों। बेफोरनि गेजेराव मख'जाथाव बान्थाफोरानो जादों देउरि एकता बटा, मोहम्मद इब्राहिम आली लिटारेचार एवार्ड, आसाम स्पर्ट्स एन्ड कालचारेल एवार्ड, आहमेद आली बासकान लिटारेचार एवार्ड, बेस्ट ससियेल वार्कार एवार्ड आरो गोबां। खौसेथि बर' सुबुं आफाद एबा UBPOनि 17थि बोसोरसालिया जथुमा खुंनो थाखाय बानजाय आफाद दाबाय। मख'नो गोनांदि फैबाय थानाय 2025 मायथाइनि 10, 11 आरो 12 जानुवारियाव कामरुप जिल्लानि जाजि खनायाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंगोन खौसेथि बर' सुबुं आफादनि 17थि बोसोरसालिया जथुमा। बे आयदाखौ लानानैनो कामरुप जिल्लानि जाजि खनायाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म आरो BKWSनि मासिगिरि अनिल कुमार बसुमतारी, एडभाइजार सुक्लेश्वर गयारी, गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी, मावफुं सोद्रोमा मिहपाल बर', जयकान्त बर', बिनोद बसुमतारी, अमिय बसुमतारीया, रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन चन्द्र बर', कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खगेन दैमारिजों लोगोसे ओनसोलनि समाज सिबियारि सोद्रोमाफोरनि बाहागो लानायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि 17थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो थाखाय बानजाय आफादखौ दानानै लायो। मिथिनो हानाय बायदिब्ला आफादगिरि महरै कमलपुर विधानसभा बियाबनि MLA दिगन्त कलिता, मावफुं आफादगिरि महरै BKWSनि मावफुं सोद्रोमा प्रणब बर' आरो गाहाय नेहाथारि महरै तरुण बर'खौ सायख'नानै खौसेथि बर' सुबुं आफादनि 17थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनायनि बानजाय आफादखौ दानाय जायो। बर' रेबग्रा जथुमा बोसोरफ्रोमबो गुबुन गुबुन थुनलाइयारि बिथिङाव बर' थुनलाइनि गोदान गोजाम लिरगिरि मोननो बान्था गथायनाय हाबाफारि बानजायबोबाय थादों। देग्लाय बोसोरावबो फैगौ 2025 मायथाइनि थाखाय आसाम मोसाहारि थुनलाइयारि बान्था, निमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि बान्था, बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइयारि बान्था, बर' लाइमोन थुनलाइयारि बान्था, फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाइ बान्था, पबिन बरगयारी खन्थाइगिरि थुनलाइयारि बान्था, अरुपगोरा बसुमतारी फावथाइ बान्थाफोरनि थाखाय बर' थुनलाइनि गोदान गोजाम गासै लिरगिरि मोननिफ्राय 1 जानुवारि 2021 मायथाइनिफ्राय 15 नभेम्बर 2024 मायथाइनि गेजेराव फोसावजानाय गावनि सुजुनाय बिजाबफोरखौ फैगौ 15 नभेम्बर खालारनि गेजेराव दैथायहरनो खावलायदों। बिजाब दैथायहरनायनि थं: शंकरदेव गयारी, बड'लेण्ड इंखं पाब्लिकेशन, बिजनी टाउन, वार्ड नं 4, लाइजाम सोग्रा बिजनी, जिल्ला चिरां, बड'लेण्ड आसाम, पिन नं 783390, WhatsApp नं 8876853998। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुमा ओनसोलनि सिलपुर गामियाव जोलुर बादायलायनाय खुंफुंनाय जायो। सिलपुर इवन स्टार क्लाबजों खुंजानाय मुंदांखा फुटबल बादायलायनायाव आसाम आरो सोनाब बेंगलनि माखासे मोन 8 हानजाफोरा बाहागो लादोंमोन। बुधबार खालि जोबथा बादायलायनाय। बे जोबथा बादायलायनायाव देरहासार जानाय जियन जर्ना क्लाब हानजानि गेलेगिरिफोरनो बान्था गथायनो समाज सिबियारि आरो गसाइगाव सदरनि बयजोंबो मिथिजानाय आरो क'क्राझार जिल्लानि BJPनि लेङाइ आफादगिरि जेटमल मालुआ नुजाथिनानै बान्थाखौ गथायो।
लोगोसेनो AWDC नि मासिगिरि जाब्रियास काकायाबो बाहागो लानानै बान्था राननायाव हेफाजाब होदोंमोन। बे बादायलायनायाव ओनसोलनि गुबुन गुबुन फोलेरारि हानजाफोरनि सुबुंफोरनि बिदा फंबायनि मोनदांथिखौ बांहोनो आरो बिसोर लाइमोनफोरनि गेलेमुआव गोसो बोनो थाखाय खुंनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि हेफाजाबाव रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि नैथि थैनाय सानखौ उदालगुरिनि रौता रंगमसनाव खुंफुंदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायनानै आफादनि गोथार फिरफिलाखौ ससे बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि सावगारियाव बिबार बावजेनो बिथांनिनो अनजालि बिसि साबासि बसुमतारीया आरो बिफां फुलिखौ गायजेनो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि थरेन बर'आ। रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि थैनाय सानखौ बिथा खालामनानै खुंनाय सावरायमेलखौ मासि लानानै दैदेनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आरो मेलखौ बेखेवनानै होयो एबसुनि बारग' लोगो आफादगिरि रबिन्द्र मोसाहारिया। बे मेलाव जर'खा हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजुएल नेलसन दैमारिया। बे हाबाफारियावनो हांख्रायजानाय माननि आलासिफोरनि नुजाथिनाय लोगोसेनो गोबां समाज सिबियारि फोरोंगिरि मेलेमजिबि आरो फरायसाफोरनि बाहागो लानायजों नैथि थैनाय सान फालिनाय हाबाफारिया जाफुंसार जालाङो। बे हाबाफारिजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारियाव मैखोम बिहोमा होलांनाय आरो माहारिबादआरि सानथौखौ बिथा खालामनानै करेन्द्र बसुमतारीनो मुगानि दावहारि बिमुंखौ दिनै फोसावो। दिल्लीनि जैदपुर ओनसोलाव थानाय गंसे निमा हस्पिटालाव बृहस्पतिबारखालि सासे हौवा डक्टरखौ पिस्तलजों गुलि गावनानै जिउ खहा खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हस्पिटालाव सानै जोखोम जानाय सुबुंफोरा फैनायनि उनाव बिसोरनि थिननाय बायदियै ड्रेसिं खालामनानै डक्टरजों लोगो हमनो थाखाय केबिनाव हाबनाय लोगो लोगोनो खाबु लानानै डक्टरखौ गुलि गावदोंमोन। बे जाथायाव जिउ खहा जानाय डक्टरखौ जावेद होननानै सिनायथिनाय जादों। बबेखानि दिल्ली पुलिसआ बे जाथायाव लोब्बा गोनां सानै दायनिगिरिफोरखौ सिनायनो थाखाय सीसीटीवी फुटेजनि गेजेरजों संदाननो नाजानाय जायो होननानै मिथिनो हादों। सोदै संदाननायनि गेजेरजों नगाव पुलिसआ सासे सुबुंखौ लांखारनायाव सोमोन्दो गोनां सानै दायनिगिरिखौ ग्रेप्तार खालामनो मोननाय जायो। बिसोर लांखारनानै थांनाय मफिजुल हक मुंनि सासे सुबुंखौ नगाव पुलिसआ लावख'वानिफ्राय रैखा खालामनो मोनो। बबेखानि मफिजुल हकखौ जाहिदुल हक आरो शरीफुल हक मुंनि सानै सुबुंफोरा खाबु लानानै इटापारा जायगानिफ्राय लांखारनानै थांदोंमोन आरो हगारनो थाखाय गोबां लाख रां दाबिदोंमोन। बे जाथायनि उनाव इटापार पुलिसआ मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि उनाव लांखारग्रा आरो लांखारजाग्रा सुबुंफोरखौ हमनो मोनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिल्ली पुलिसआ मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों खोला दिल्लीयाव 2000 कौटि बेसेननि गासै 500 किल'ग्रामनिबो बांसिन ककेनखौ जब्द खालामनाय जादों, जायखौ राजथावनिनि बयनिख्रुइबो गिदिरसिन ड्राग्सनि बेरेखायै अपारेशन खालामनाय होननानै मिथिनो मोननाय जादों। स्पेशल सेलनि गेजेरजों सिग्रोमनायाव बेफोर ड्राग्सनि बेरेखायै लोब्बा थानाय 4 सुबुंफोरखौबो ग्रेप्तार खालामनाय जायो। बे ड्राग्सखौ राजधानियाव थानाय दाब दाब ओनसोलफोरनि माखासे हाई प्रफाइल पार्टियाव बाहायनो थाखाय लाबोदोंमोन होननानै सोरखारि मावफारियाफोरा सन्देह खालामनाय जादों। बे अपारेशनाव सन्देह खालामनानै ग्रेप्तार खालामनाय 4 सुबुंफोरखौ दासान्दि सोंलु खालामनो थाखाय पुलिसनि आवथायाव लानानै थांनाय जायो। दिग्बैयाव बृहस्पतिबारखालि दायनिगिरि रतुल सनवाल आरो राजेन मुरा मुंनि सानै ड्राग्स फालांगिरिफोरा पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'नाय जाथाया सोराङाव फैदों। बबेखानि बिसोर सानैखौ खारनायनि उनाव पुलिसफोरा बिसोरखौ नागिरफिननो राजेन मुराखौ ग्रेप्तार खालामनो मोनदोंब्लाबो रतुल सनवालआ खारग'नो हादोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बुधबार मोनायाव दिग्बै पुलिसआ जेब्ला बिसोर सानैखौबो तिनिसुकिया जोबथेसालिनिफ्राय लाना थांदोंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। दिग्बै पुलिसआ बिसोर सानैखौ गोबां बिबांनि ड्राग्स जब्द खालामनो मोननायनि जाहोनाव ग्रेप्तार खालामदोंमोन। दासान्दि पुलिसफोरा खारखुमाना थानाय रतुल सनवालखौ फिन ग्रेप्तार खालामफिननो नागिरगासिनो दं होननानै सुलुङाव मिन्थिनो मोननाय जादों।
दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों। गोजोन्थों।